हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी बर'निखा चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो लाग्रोबाय लोगोफोर भिडिअ'लाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंबा सनाफोर चेनेलखौ उनाव साबस्क्राइब खालामना गालांदो आरो नायनानै मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार हरबानो जाबाय थ' बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे नुवाखै गामियाव फैनानै गामिनि गथ' जाफैथारबाय गाहायावहाय माबासो गानलायबावबाय मा होनो बिदिखौ गाहायाव मेख्ला गाननानै गोजौआवहाय गस्ला मानसिया माबायदि नुबाय मा जानो नागिरदों बिब' बिनानाव सानैजों मुदुफुल फिथाइ जानोसै नै गोरलैखौनो हानबायहाय सुथिबो गोरलैसो नङा होमबा ना राबायमोन एसे मोनसे थाइसे जाखांलायबाय आङो जासुलिथारहाय सुथिबो फैनानै जि एसे सुस्रांफैबाय आं नै लोगोफोर सुस्रांजोब्बाय जि सुस्रांखांजोब्बाय आङो दायो उफाय गैया लोगोफोर आं जिफोरखौबो गानदेरलाबायनो बायो ओंखायनो ओजोंना ओजों थालांखायो आंना ओजोंना ओजों गाननायफ्रा मालायनिखौ गानदेरा आङो जेरावखि थाङा थफ्ला लुना थांखानांगौ गावबागाव गाननाय गावबागाव उफाय गैया दा लोगोफोर आं गानदेरलायनो सुखुवा जे ओजोंना ओजों थालांखायो आंनिया ड्रेसफ्रा फैबाय सुग्लुं फैलायबाय दा आरो थांफिनबा सुनानै गालांसैलाय दायो ओंखामफोर संगासिनो आं लोगोफोर दिनै सबाइ जहलसो संदों आङो ओमफ्राय मैथा ना दं आरो मैथाजों नाजों संदोंमोन रेडि जाखाजोब्बाय संथ'वाखै संसै आं मैथाजों नाजोंखौ ओमफ्राय सबाइखौ रुगासिनो आरो मालाय सारायावसो रुयो कुकाराव जालायलाया कुकारनि रुनाया एसे फिस्ला रिमोन स्ल'द जायोनो सारायाव रुबाय आरो रुगासिनो दं दायो संनाय नामैनो रायलायबाय आरो लोगोफोरा नोंसोरजों देनोसै बेखौ देनोसै देनोसै दे देनांसिगोन नैबेखौ देनांसिगोन बेखौनो बङियानि नाथुरजों मैथाजों लागाव फैबाय सबाइ ओंख्रि नै खारै एसे ज्रोम होना संबाय आं लोगोफोर बेजों जाखावनोसैलाय आं मिरामिस जानो होननानै बिदि संबाय औ दा जानो लाग्रोसै लोगोफोर मा होनाबा गोथाव आं संनाया गोथाव जाखायो ने आं गोथाव संनो रोंखायो ने दे जादो होनबा जादो नै फिसाजों जाबाय जाखावलायबाय लोगोफोर ओंखामा नै सबाइ ओंख्रिखौ आं खारैजों संबा बिराद गोथाव मोनखायो समबार नांलायलाया आंनो आरो बेनि सायाव गङियानि मादै ना गुरनानै होफैदों नासे दं नाथुर एसे दं मैथाजों लागावबाय नाथुर रुनाया बिराद गोथाव जायोना दाथ' बिजनियाव जाबाबो नाथुर गिदिर गिदिरसो ओंखारलाबायो मालाबा नाथुर बाज्रां ना मा होनो बिदिखौ बेफोरबायदिखौ ओंखारो खिन्थु बिदि नाथुरखौ ओंखारा न'आव फैनायावसो जाखावलांसैलाय ना गोलाव जि गोथाव जोंना जों ना गोलाव होनो मा ना होनो बिदिखौ बरालि ना मा ना होनो रस गोनां मोनजायो दैमानि नाखौ देखायगोन र' आङो दैमाखौ बेरायथावथाव बेलासि समाव थांनानै देखायगोन आं लोगोफोर दैमाया खुरखाला जोबनायखौ नोंसिनिबो देखायगोन आं शेयार खालामगोन र' आं जालांबाय थानोसै लोगोफोर बिदिबा ओंखाम जानायाव बांद्राय रायलायना जानो रोङा एसे आखल जायो आं जाग्रोसै दायो बेलासि समनि नै लोगोफोर दसे बेरायनो ओंखारबाय आं बे आब'मोनाव थांनि आङो दख'ना नायनो नागिरदों लोगोफोर दख'ना दादों माबायदि दख'ना दादों आङो दा दख'नाखौ एसे देखायगोन लोगोफोर भिडिअ खिन्थु आं लाबोनाय जानाय नङा मानो होनबा उसुबिदा थायो बेरायहैबानो भिडिअखौ खालामजोबनो हाया लोगोफोर होमबा आं थांबाय थाग्रोदिनि आब'नि दख'ना दानाया बेनो लोगोफोर दानिया नै नायलांदो दख'नाखौथ' आं नाया जोबोर मोजां मोनदोंआनो आरो लांनोबो नागिरदां गांसे आवगायखाबाय आरोबो नोंसोर माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्टआव हरदो खिन्थाहरदो आंथ' बिराद मोजां मोनदों दख'नाखौ मोजां नुदोंहाय ओमफ्राय नै लोगोफोर बाजैयाबो दिनै दख'ना माथा दागासिनो जोंहा बाजै दख'ना माथाखौबो एसे देखायबाय आं मोजांबो नांदों बिदाबखौबो बाजैयाबो फाननो थाखाय दादो आरो गाव गाननायनि थाखायबो आरो बाजै सानै दायो बिसोर सानैबो आरो आब'आबो दायो आरो गानो इबासिनो गानोबो फाननायबो दायो आरो मोजां नाङो रोंबाथ' दानांगौ लोगोफोर आं मोजां नाङो बाजैमोनखौ आब'मोनखौ मालाय बिसोर बायनाय गाना आरो आं दायो न'आव थांफिननो ओंखारबोबाय लोगोफोर न'आव थांग्रो दिनि रबिनानि मोसौआ माबसे जागोन मोसौआ नोंना रबिना मोसौआ माबसे दं मोसौआ माबसे माबा नोंनि जोब दाहाय नोंनिसो जाजोबनांगौ हिसाबावथ' नोंसो खायो नालाय जा बिनानावा नै मोसौ खागासिनो इसारा बेनो मोसौ बोरमा गासिबो बिनि जोबथार खानायफ्रा मोसौ खागासिनो दायो देनां मोसौ खानायनि गासिबो लांजोब हालुवानिफ्राय जोख्लिनिफ्राय लाना थांजोब देनां
नोंहा मा भाग दं माला बुरमा लले मासे बोरमा मासेल' आयै गैयाहाय सयथिबो बोरमाया गासै माबेसे दं जोंहा हो र' मासे गोबावबाल साथा सोर सोरनि रबिनानि ओमफ्राय ओमफ्रायहाय आंनि मासे मासेल'नो गैलाहाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा आइया दखाननिफ्राय ना बायनानै लाबोबाय गङियानि ना गोलाव नाया ओजोंहाय दाम खमखौनो मोनो जोंहासो हजोंहाय दाम गोसा नाया ओजों दाम खमैनो मोनजायो आरो दैमानि ना नालाय गोथावबो जायो लोगोफोर आधा केजि बायनानै लाबोदों आधा केजियाव गासै 120 थाखा ना 30 थाखाल' जाहैदों हागासिनो नै लोगोफोर थाइफ्रिगासिनो दायो सानथ' हाबबाय लाइटनि थाखायसो स्रां नुदों उरियाबो नै उरि ओंखारनायाबो ओमफ्राय जेव जेव ओंखारगासिनो आरो जा ओंखारबाय माखासेखौ सिनायबावाखैसो इयो लाइट खाथिनिखौल' एसे सिनायदों लोगोफोर माखासेखौ सिनायाखै बारा मोजां खिन्थु नोगोद ओंखारखादों ज्राव ज्रावनो अखायाबो नागारनो रोंगोन ना रोंला जाखो आरो हाफिनलायबाय नै एसे फ्रि फ्रियैनो रोजा आरो अखायाबो भिडिअखौ आं दिनै एसेयावनो लाखिथ'नोसै लोगोफोर बिदिबा बयबो जोबजासे नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय